हरखाब होननायथ' जेबो गैया हरखाब नुदों नामा हरखाब मोनदों सार जोंथ' एनि टाइम फैनांगो जायखिजाया समावनो थांनाय समाव कभिड जाबाय बर' थुनलाइ आफादनि मिटिं बायदिसिना जानायलाय गोबां खामानिया पेन्डिं जानानै दङमोन आरो थांनाय सरकारनि गोबां जेंनाफोर जोङो फेस खालामनांदो ओंखायनो जोङो गोबां खामानिखौ दावखोनो हाया जादोंमोन नाथाय दा जोङो गासैबो जेंनाफोरखौ अलमस्ट माने फिनिश खालामनायनि लामायाव थांबाय 3,000 कौटिनि जि दाहार बिथांमोना दोनलांदोंमोन बेवहाय जोङो स्टाडि खालामनानै बरननो हाबाय जे 50%आनो फल्समोन बियो दा बेफोरखौ बरननो हानायनि उनाव जोंनियाव दायो क्लियार जाबाय जे जोङो गोबां खामानि मावनो हायो एबार थांनाय बोसोरनि जि फाइनान्सियेल इयार बेयाव बिटिसि सरकारा गरसेबो थाखा दाहार खालामाखै जोङो गासैखौबो मोजाङैनो खामानिफोरखौ मावदों आरो नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोङो एबार मोजां स्किम हमनो हागोन खख्लाबारियाव थांनाय बोसोराव जोङो 26 गासै 26 लामा जों बानायनाय जादों आरो एबार 25 लामा बानायगोन आरो 13टा गासै 13 दालां बानायनो थाखाय थिग खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे माखासे गोबां हाबाफारि जों आखायाव लादों दा बेखौ मे मासनिफ्राय जोंहा माने समस्थिफोरखौ दावबायनायनि हाबाफारि जों लादों आरो मे मास 15 तारिखनि उनाव गोबां जायगायाव जोंनि एमसिएलएफ्रा मटर साइकेल लानानै गावबागाव समस्थिफोरखौ बेरायगोन नायगोन रायजो राजाफोरजों रायलायगोन आरो जेराव जेंना दङ बेखौ जेंनाफोरखौ थाबैनो सुफुंनायनि थाखाय राहा लामा लागोन ध० बर'दिन खनले सोंलु सोंबाय दङ एनडिएफबिफोरा माबोरैहाय 12,000 जाफैखो बेनि सायाव नोंथाङा बुंगोन बेखौ ध० बर'नियावनो सों कारन आं एनडिएफबिनि लिडार नङामोन ध० बर'आनो एनडिएफबिनि लिडारमोन बोरै जाखो बेखौ बिसोर बुंनांगोन आं बानायाखै बेखौ बावैसो सिगां बिथांमोनहा बुंदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल आरो बिजेपिनि एमसिएलएखौ लानानै सरकार दाफिनगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायबाय थादों मा बुङो सरकार दाखालिनिफ्रायनो सानफ्रोमबो सरकार दानो होनबाय थादों दिनैसिमबो दानो हायाखै दा बेखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ बिपिएफआव थानाय जायफोर मानसिफोरा दिनै थानो गोसो गैला जोंनि हान्जायाव जइन जानो नागिरदों बिथांमोननि गिदिर लिडारफ्रा बिसोरखौ दोनथ'नो थाखाय हमथाथ'नो थाखाय बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंबाय थायो दा बेवहाय जेबो लाब गैया हानायबा आगोलावनो बिथांमोना बानायसिगौमोन आरो फैगौ 3.5 बोसोराव बिथांमोना खुनु सरकार सोलायनो हाया इतिमध्य आसामनि सिएमआबो बुंबाय अमित शाह बिथाङा फैना थांबाय दाख्लैसो दा बेवहाय ओरैनो जिहेतु गावसोरनि गोबां मानसिफ्रानो जेलावबो थांनो हायो गोबां तथ्य पार्टी जोंनि आखाइफ्राव फैबाय थादों दायो बेफोरखौ गिनानै बिथांमोना जोंखौबो गिथों होननानै बे खोथाखौ बुंबाय थादों नाथाय जों गिनो थाखाय फैयाखै बिटिआर ओनसोलनि समाजखौ जौगाहोनो थाखायसो राजखान्थियाव फैदों